बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ टकिअ अलिम्पिक 2020 आव रुफानि मेडेल मोननो हानाय वेटलिफ्टिं गेलेगिरि मणिपुरनि सायख' मीराबाई चानुआ 2021 मायथाइनि BBC इन्डियान स्पर्ट्स वुमेन अफ द इयार बान्थानि थाखाय सायख'जादों। गेलेगिरि मीराबाई चानुआ थामथि खेबनि थाखाय BBC इन्डियान स्पर्ट्स वुमेन अफ द इयार बान्थाखौ मोननो हादों। बुंथिनो गोनांदि मणिपुरनि गेलेगिरि मीराबाई चानुआ टकिअ अलिम्पिक 2020 आव रुफानि मेडेल मोननानै भारतनि गिबिसिन वेटलिफ्टिंआव सिलभार मेडेल मोननो हानाय वेटलिफ्टार गेलेगिरि जानो हानानै जारिमिन सोरजिखांबाय। आसामनि गवालपारा जिल्लाया नर्थ इस्ट जननि साबसिन जिल्लानि सेथि बान्था देरहायो। गवालपारा जिल्लाया दै रैखा खालामनायाव सा सानजानि गेजेराव साबसिन जिल्ला महरै सेथि बान्था मोनो। गवालपारा जिल्लानि बारग' जिल्ला बेंगिरि थामहिनबा दानि क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली दिका बिथाङा हादरगिरि रामनाथ क'विन्दनि आखाइनिफ्राय साबसिन जिल्ला मानखौ दिल्लीयाव आजावो। मोनसे गोग्गाथाव रादाब हलिचरन नार्जारिनि उनाव गुबुन सासे बर'नि फिसाया भारतनि सिनियर फुटबल हानजानि जानानै गेलेनो थाखाय सायख'जायो। बर'नि फिसा फुटबल गेलेगिरिया भारतनि सिनियर आइजो फुटबल हानजायाव गेलेनो थाखाय सायख'जायो। बावैसो सान सिगां U18 भारतनि फुटबल हानजाया SAFF U18 वुमेन चेम्पियनशिप 2022 खौ देरहाखांबाय। बे U18 भारतनि हानजायाव बर'नि फिसा 18 बोसोर बैसोनि अपुर्न नार्जारियाबो भारतनि जानानै गेलेखांबाय आरो गलबो सोनो हादोंमोन। फैगौ एप्रिलनि 5 आरो 8 खालाराव भारतनि सिनियर फुटबल हानजाया जर्डानाव इजिप्ट आरो जर्डाननि हेंथायै फ्रेन्डलि मेच गेलेगोन। बे फ्रेन्डलि मेचआव भारतनि हानजानि जानानै गेलेनो थाखाय क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा अपुर्न नार्जारिया सायख'जायो। नोंथांमोना मोब्लिब बिलनि रांखौ होआ नामा? जुदि होआ अब्ला नोंथांमोननि मोब्लिब कानेक्सना दानजानो हागौ। APDCL आ मोब्लिब बिलनि रां होयै गासै 18,655 मोब्लिब कानेक्सनखौ दानबाय। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड सुंद'यै APDCL आ आसामाव मोब्लिबखौ खावनानै बाहायग्राफोरखौ नोजोर बोनानै गोख्रों राहा लादों। थांनाय सप्तायाव गासै 18,655 मोब्लिब कानेक्सनखौ मोब्लिब बिलनि रां होयैनि थाखाय दाननाय जायो। बिटिआर गोरोबथानि हेंथायै PIL होनायनि सायाव बारग' MLA रमिय ब्रह्मनि फिनजाथाय। बिथाङा बुङो दि PIL होग्राफोरनि हेंथायै एबसुनि माखासे मावथिफोरा मुसुखा सावनानै प्रटेस्ट खालामनाया बेयाव कुनु जुक्ति गैया, मानोना बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबनो गोनाङा PIL होनायनि गेजेरजों हाबनाय नंला बुंनायाबो जुक्ति गैया। बे रोखोमै PIL खौ होनाय जायाखै। बिटिआर एबा BTC नि हेंथायै केस होआखै, नाथाय थाखानाय गोहो जि मोनसे मोनथायमोन बे मोनथायखौ बिथांमोना रायजो सरकारनो BTC नि मोनखानाय गोहो बेखौ बिथांमोना गैया खालामनो नागिरदों। बिनि हेंथायैसो एबा माखासे दफाफोरनि हेंथायैसो PIL खौ होनाय जादों होनना। मोनसे गोजोनथाव रादाब साब्रै बर'नि फिसाफोरा बक्सिं गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हायो। थांनाय 25 मार्चनिफ्राय 27 मार्चसिम उदालगुरि फेरगावनि गलाघाटआव खुंजानाय 42थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट साब जुनियर बक्सिं चेम्पियनशिप 2022 आव उदालगुरि जिल्लानि 3 हिन्जावसा आरो 1 हौवासाया बर'नि फिसा बादायारिफोरा मेडेल देरहानो हायो। धनेश्वर बसुमतारीनि फोरोंथाय होनाय सोलोंसा बादायारिफोरा सनानि मेडेल मोननो हादों। मेडेल देरहानो हानाय बर'नि फिसाफोर फारियै 52 केजि केटेगरियाव थरायना हंगालि बसुमतारी, 58 केजि केटेगरियाव थरायना रोमै खेतारिन मोसाहारि, 35 केजि केटेगरियाव थरायना अन्जना दैमारि, 70 केजि केटेगरियाव मुस्रि प्रकाश बसुमतारी। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।